खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 30 मे 2023 बारायजायो मंगलबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। धेमाजि डिस्ट्रिक्टनि जनाय महकुमानि सिङाव थानाय मुनमुनि माजि आलि सापरियाव मोसौ फिसिग्रा आरो आबादारिफोरनि गेजेराव दाङाबाजि सोमजिदों। आबादारिफोरा मोसौ फिसिग्राखौ लांखारदों होननानै मोसौ फिसिग्राफोरा अजद दैखांदों। गोमानाय मोसौ फिसिग्रानि मुङा जाबाय गुसर मुन्डा, 25 बोसोर बैसोनि। बे समाव गुसर मुन्डाखौ पुलिसआ नागिरगासिनो दङ। रिपर्टनि बायदिब्ला दिनै फुंबिलिनि समाव मोसौ फिसिग्राफोरा मोसौ मैसोफोरखौ फोथाराव हगार हरखांनायनि उनाव दसे समनि उनावनो माखासे मोसौ मैसोफोरखौ होसोहरनायजों लोगोसे दांख्ला सुख्ला खालामदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बिजेपि हान्जानि एमसिएलए राजीव बांगाल ब्रह्म बिथांनि गेटखौ माखासे सिनाय मोनि दुथां सुबुंफोरा बारै बारनानै जोदों। थांनाय 28 मे खालार खालि हरनि 10 रिंगासो समावनो राजीव बांगाल ब्रह्मनि न'आव साउथ सालमारा मानकासाराव बे जाथायखौ दुथांफोरा खालामदों आरो बेफोर गासिबो जाथाया सीसीटीवी केमेरायाव रेकर्ड जाजोबदों। बाक्सा डिस्ट्रिक्टनि सालबारि महकुमानि सिङाव थानाय बाथौफुरि गामिनि थागिबि प्रतिमा केरकाटारि आरो रुंसारि माखन केरकाटारि बिथांमोननि अनजालु फिसाज्ला प्रितिश कुमार केरकाटारिया मेट्रिक आनजादाव डिस्टिंशन रेंकआव उथ्रिसार जानो हादों आरो बेखौ लानानै रुंसारि माखन केरकाटारि बिथांनि असे गामि कर्नासारा गामिनि रायजो राजाफोरा बिथां न'खराव थांनानै बरायफैदों। मख'नो गोनांदि बिथाङा उन्दै बैसोआवनो गावनि असे बिफाखौ गोमाजादोंमोन। दिनै कर्नासारा सोरजिलु सेंग्रा आफाद होननाय मोनसे आफाद दङ जोंहा। बै आफादखौ जोङो 2023 मायथाइयाव दाना लानाय जादोंमोन। दा बै समाव जेब्लासिम जों आफादखौ दायो बे समावनो जों मोनसे थांखि लादोंमोन। दा बे थांखियानो जादों जोंनि कर्नासारा गामियाव जायफोर फरायसुलि बिथांमोना सेथि मासि आवग्रिनो हायो बिथांमोनखौ जोङो सोरजिलु सेंग्रा आफादनिफ्रायनो बे थुलुंगाखांनायजों लोगोसे मान बावनाय जोङो हाबाफारि लागोन होननानै थिरांथा लानाय जादोंमोन। दा बे लेखायैनो जोङो फैयै दिनैसिम 2023आव जायफोर मेट्रिक आनजादाव सेथि मासि आवग्रिनो हाबाय बिथांमोनखौ जोङो गोसो गोथारै जोङो दिनै बरायनो थाखाय आखायाव लाबाय। दा जोङो फैयै जोंहा देग्लायनि एसएसएलसि रिजाल्टखौ नायोब्ला खोब जोङो गोजोननाय मोन्दों। मानो होननानै बुङोब्ला देग्लायनि रिजाल्टआव जोंनि कर्नासारा गामिनिफ्राय सासे जोंहा फंबाय प्रितिश केरकाटारि बिथाङा डिस्टिंशन लानानै उथ्रिसारनो हादों। बेनि थाखाय जोङो गामि हिसाबै जों खोब गोजोननाय मोन्दों बा गोग्गानाय जों लानो हायो। दा जोंहा कर्नासारा गामि हिसाबै सा 14 जना जोंहा फार्स्ट डिभिजन, बिनि गेजेरावनो सासे डिस्टिंशन, 4 जोंहा स्टार मोननो हादों आरो सा 9 फार्स्ट डिभिजन आरो बिनि गेजेराव 3 सेकेन्ड डिभिजन जों मोननो हादों, थार्डआव जों सासे मोननो हादों। दा बेखायनो बेखौ नोजोर नायोब्ला सिगांनि उथ्रिसारनायजों दानि उथ्रिसारनायजों नायोब्ला सिगांनि बोसोरफोराव थार्डआव जोंहा बांसिन नुनो मोनोमोन। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।